Hello guys, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel ang nontonमोनखौ फिन खेबसे बरायबाय. दायो आङो जोंनि गामियाव आगुनि गिबियाव जा बाथौ मन्दिर दङमोन बे बाथौ मन्दिरखौ माने सिफायनो नागिरदों. दायो माने मा होनो पाकानि बानायनो नागिरदों आरो बेखायनो जोंनो माने बेखौ सेफायोब्ला जोंनो माने खेराइसालिनि माने खोब गोनांथि जादों. ओंखायनो जोङो टेम्परारिनो जोङो औवानिनो खेराइसालि बा बाथौ मन्दिर बानायनानै साननैसो सोलिनायनि थाखाय बे खामानिया सोलिबाय थादों. जोंनि मन्दिरा खोब माने गोजाम जाबायमोन, बेखायनो जोङो गोदानै लुफुंनायनि मोनसे थांखि लादों. बेखौनो नोंथांमोननि सेराव एसे शेयार खालामनो आं माने नाजाबाय. नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबथारजासिम नायलांबानो जाबाय. लोगोफोर, नैबेनो जोंनि माने सिफायनो गोनां नैबे बोराइ बाथौ थानसालिया नैबेनोमोन. दा बेखौनो माने सेफायनानै जोङो गोदानहै पाकानि RCC मोजांहै लुफुंनानै लानो नागिरदों. जोंनि गामि समाजानो लुफुंगोन बेखौ, गामिनि रांजोंनो आरो बेयो लुफुंनाय जागोन आरो. नैबे जोङो सोरखारनिफ्राय गोदानै मोननाय जोंनि गोडाउन अफिस नैबेखौ दाखालि बावैसो माने लुफुंजोबनानै होबाय. देग्लायसो मोनदों जोङो बे 3 लाखनि. नैबे जाबाय जोंनि गोदान माने लुफुंनो हानाय सरखारनिफ्राय मोननाय मोनसे गोडाउन हल आरो. बिथाङानो जोंनि गामि गुदि आफादनि माने आफादगिरि गितिन सिं बर'. आवगायनि जा बाथौ मन्दिर दंमोन माने खेराइसालि दंमोन बेखौ दायो जोङो सेफायनो नागिरदों. बे सेफायनानै नोंथाङा बेखौ बेसेबांसो समायना बा बेसेबांसो रांनि खरसा जागोन होननानै नोंथाङा सानो? खुलुमबाय रायजोफोर, गिबियावनो सिजौ प्रडाक्सन नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय. दा जोंहा जिथु बाथौ थानसालि दा खेराइसालि, बे खेराइसालिया गोबां सिगाङावनो बनाय जादोंमोन. दा गोबां बोराय गोजाम जाबाय होननानै जोङो सानदों. बेनिखायनो जोङो बै थानसालिखौ जोङो गोदान लुफुंनो थाखाय मोनसे साननैसोनि थाखाय आर'ज खालामफिननो थाखाय जोङो औवानि साननैसो बनायथ'नाय जादों. दा दिनै बे बनायनाया दिनै फार्स्ट जागायदों. दा बेखौ जोङो बनायखांनानै गोदान थानसालिखौ जोङो लुफुंगोन. दा बेयाव जोंहा खरसायाथ' खरसा होननानै बुङोब्ला बहुद जागोनखौ जोङो सानदों. 1 crore थांनो हानाय, खिन्थु जोङो लासै लासैसो मावगोन. जेब्ला एसेबां जोङो दा मोनबो बाजेट गैथ'वा, लासै लासै जोङो बोसोर जोङो मावगोन. दा रायजोफोरा जोंहा कंक्रिटनि बा सिमेन्ट बालि बायदिसिना बेफोरखौ जोङो डनेसन हिसाबावसो लागोन. जोङो डाइरेक्ट रायजोआ बाजेट खालामनानै जों माबा खालामा. बेनिखायनो जोंहा बाजेटआ बाहाय खम जागोनखौ जोङो नुहुरदों. दा जियानो जा जोंहा बाथौ धोरोम हिसाबै जोंहा धोरोम सिबिनायनि जोंहा मोनसे बिबान दङ. बेनिखायनो जोङो बाथौ थानसालिखौ जुदि मोजां रोखोमै जोङो इसोरखौ सिबिनायाव जुदि मोजां मोनसे परिबेक जुदि थायोब्ला इसोर सिबिनायावबो मोनसे गोसोखौ गोजोननाय मोनो. बेनिखायनो जोङो नैबे गोदान इनिसियेटिभ जोङो मोनसे गोदान थानसालि लुफुंनायखौ मोनसे जोङो थांखि हिसाबै जोङो सोसननानै दिनै जोङो खामानिखौ जोङो जागायदों. दा बांद्राय बुङोब्ला आङो गोबाव जालांबाय थायो. बेनिखायनो उनफोराव जुदि नांगौबा आङो फैबावगोन. दा एसेनिखौनो होननानै आङो आंनि बुंनायखौ एसेनो जोंनि गामि समाजा एसेबां गिदिर नङा नालाय, मानसिफ्राबो माने एसे खम खामानिखौ मावफुंबाय थादो. बयबो माने सिखा, रुवा, खदाल, सोरबाया नै बायदिसिना खामानिफोराव मुखुब जानानै दं आरो. दे जल्दि थिखांदो. नै थिखोगासिनो दङ. माने औवानिनो टेम्परारि बानायदों आरो ना, साननैसो सोलिनो थाखाय. दे जल्दि जान. मा बादुला नोंलाय? मा खामानि मावदो? दे मा खामानि मावदो? सस थुकिनाय आरो खेराइसालि बानायनो थाखाय माने गोदान बोरायखौ सिफायनो नागिरदों आरो ना, गोदान बानायनो नागिरदों. नोंसोरो बेसेबांसो फैसा खांनायमोन बेयावलाय? बेखौ बनायनायाव
नैबे आबौमोनानो आगोलनि माने माबाखौ मा होनो बोराय खेराइसालिखौ बानायदोंमोन आरो आबौ बे खेराइसालिखौ बानायनायाव बेसेबांसो खरसा जादोंमोन आवगाय बारा खरसा खालामाखैलै बारा खरसा गैयामोन ओमफ्राय गय फाथै गया माबा थालिर आपेल आंगुर बिलाक गैयामोन ओमफ्राय जेनेबा नङा बे न'खौ बानायनायाव बेसेबांसो खरसा जादोंमोन आवगाय आरो खरसा जोंनि हिसाब गैया माने गाव गाव मावो गाव गाव मावो खरसा माने बेलेगखौ खामा आरो जों दे होमबा आबौ दानमारजार नोंने खुगायाबो लिंजायोबा थिग जादों नै खामानिखौ मावखांबाय मावखांनानै माने जोबाखै आरो मेंबाय नालाय साहा लोंदो साहा लोंबाय नामा लोंबाय लाल साहासो ना मा दोङो आरो बिदो बिस्कुट बिस्कुट सिनि साहा आरो बिस्कुट ने जागासिनो नामा खामानि रेस्ट हाउस लादों दसे रेस्ट हाउस लादों आरो ने गुबुन साननाङा दे लोगोफोर नैबे माबासो सारानगासिनो बिस्कुट दोङो ना मेरिगल्ड दखाननिफ्राय लाना फैदो गुबुन साननाङा दे लोगोफोर गोजा नङा बियो माने लाल साहासो लोगोफोर दाखालि बावै जा बानायनाय जोंनि खेराइसालि बियो माने जाफुंबाय बेखौ गाबोन मा इन'ग्रेसन बा जोङो उद्बोधन खालामगोन आरोना जोंनि गामियानो बेनिफ्राय बोराय खेराइ थानसालि दङमोन बेखौ गाबोन सिफायगोन बिनि उनाव जोङो पाकानि बानायना लासिगोन आरोना दायो आइजो माइनाव आफादफोरा दायो बे खेराइसालिखौ लिरफुंबाय थादो आरो सुथुर खालामदो आरो साफा खालामदो माने गाबोन आर'ज जागोन नालाय गाबोन मंगलबार बेखायनो माइनाव आफादफोरा जोंनि गामिनि माइनावफोरा माने बे थानसालिखौ साफा खालामदों आरो बिदि लिरबाय थादो जोंनि गामिया फिसाखाय माइनाव आफाद आइजोफोराबो एसे खम आरो नैथिंनि खामानिया एसे माने आद्रा दंबावो नैथिंनि खामानिया दा बियो दा दसे उनाव जाफुंगोन आरो नै बिथिं साफ्रोमबो बिथिंबो साफा खालामबाय थादो नै माने खामानिया एसे आद्रा दंबावो नालाय नैथिं आरो नैथिं सिजौखौ बेयावहाय गायनाय जागोन आरो बे जोंनि टेम्परारि खेराइसालि आरो बाथौ मन्दिर अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबथारजासिम नायलांबानो जाबाय नै बेथि खावसेथिंबो लिरबाय थादो नै दे नैथिंनाय उसुं लिरदो आरो ना गोदान आरो ना
खालमानसिनिफ्राय बेबायदि हानियाव गाबनो मोनला आरोना नैबे माने नैबे टेम्परारि नालाय दा लिरखानांगोन नङा होमबा नै बेखौनो सिफायगोन आरो नैखौ सिफायनानै गोदानहै बानायगोन आरो नै नै नाय मोजां नुदो लिरनायखौ मोजां नुदो लाइक खालामदे लोगोफोर मोजां मोनदों ना मोनाखै लिरनायखौ साबस्क्राइब खालामनानै हो लाइक कमेन्ट शेयार खालामना हो दे ओइनो लाइक कमेन्ट शेयार खालामना हो गाइस ओमफ्राय मा खालामनांगो साबस्क्राइब खालामनांगोन ना नाङा आब' मा बुंनो न' लिरदो न' लिरदोलै आङो थानसालि लिरदो आरो ना दे लिरबाय था बयबो खामानि मावनायाव मुखुब आरोना